पाइफेले हामबाय जों तिनि फाइमानि कारण हके हाय सिनि आरो टिकेरामा आगी निनि सिनि थागो रुसुनि सिमि सिनो टिकेरामा नाम करा ताई ओ टिकेरामा गानाव कासे बिरि फां दुवार कटमा तंग आबो नाम करा आबोनि बागैनो जों तिनि जों तामनि बागै हिमालय सिनो थागो संने आमालि सिमि टिकेरामा नाम खामे जागाव जागासे सिंनो तिनि जागा मालि रंनो सिनि टिकेरामा सिनि थागो सं थैथांगा जुग जुग रमै थांगा बुनि बुसुक दङ बुनि बुसा दङ आबोनि बागैनो जों तिनि आरो जों तामनि बागै हिमालय जों आरो दुखु नाङो हिमालय जों तामनि हिमालय जों ओ जागानो जों टिकेरामा हांगाके जतनो सारातिफोरा साइमान आवायिं जाक आबोनि बागैनो जों तिनि आरो आनि नाना सं आनि मय सं ओ आतुमसा साबो जने प्रोजेक्ट ने तो बै फाइया जों साइमानो जोंगे आनि मते हांगाके जोंगे वानसुक अमा हाय फाइगेला हटात के पांवेल न काय गया नै जों वानसुक मानु आबो जों नाय नै मानि ताइ ताइ खेनामानि बरक लामा गाना गाना सिमसे हगै थानाय पांवेल काय हाय नै साव तले सोंग्रोगै नाय मानि ओ आबा हायके माने काय हाय नै बरक साव जे जारो ओ पांवेल कोनाय रक हिंगे बरक साव काया माने रेगा बासिमि ओ सामुनो थांनाय जों तो पांवेल न तुबिया हेको माके तुबते ताम नाय नै मानि मिया ओ थानायो ओ पांवेल सारा सबके काय खानि साव गाबोन बागैनो सिनि नाना सं सिन थाव मय सं अम तुइ बुंको ओ सामुनो साबो तुबुखा आबोन बागैनो तिनि सिंगर टिकेरामा फाइमानि कारण अमनो काइसा कक नोंगरो नों पांवेल दकाय परजे दे सनाम ओ जागा मालिकनो सोंना नांगौ आबोन बागै जों तिनो टिकेरामा पानो सिनो बान पारो सिनर बुरसि बुरा सिनि नाना सं ताइ जत मामा संग्रावर सिं आबोन बागैनो जों तिनर बायद खमा फाके टिकेरामा लि गानाव आबोन बागै सिं आबोन ताम हनाय ओ परजेनो खायना थांगा जों जागा मालिक कासे एंगेज खालाय खायना नांगौ आबोन बागै जों तिनि दुखुर बिषय आबोन बागैनो आबो ओ अन्य जागानि बर र सिनि जागानो सिनि पाचा गानां जागानो यको बर अर हगैनाय ताम जाने काय तंग फायो बय सुं साइबु माया ए आबोन बागैनो जों अर हाके ताबु नरखो जागा रना जेबर न तांगै बनो जागारि तंनायसो रिया तांगै तंनायसो आं आबो आगिन सिमि हगैनाय बेबन जतन दखल खालाय तंगै बातांगै बंनोरि तंनाय बो बं yang para ka chapansi kaza ya kaya boro bong tangari tangnaisa tabong nini nung parati anjaga ke jotoni no or mang nong jaga na or mang joton tongoi non jaga media nujana ke sagar tam karone जों media nung कारण के माखन्या जों अति क्रमाव बरक जों जागा मालिक नुयो ना आतमसा बरक अब पेट्रोल पंप अब बरक सारा तुइ लंग काइफिया काइफिका र ये काइ माने वेल पंप हाउ काइफिका इके जों अ जागा माने मासपो सैया के जों साइबु माया या आलका जागा बर माने अ लुकेलि या बर बं जागा बकरि कुनफुं करै अर लगना बर आं गय तंफाइया ता बर अर बर अन्य जागानि लेबानाय काइ तंफिबे क्या के जों जागा मालिक गै जों कुनफुं साइबु माया सब साजाया के जों मुकासे दुख जनक जों जागा मालिक गै नुंग या बर निजन हाय कालियो अन्य जागान बरतुबो इके जों जागा मालिक ताव बाचाखा जों अमो एकदम उरिया के रहनाय जों एक रिया तो जागानो रिया तना सिनि जागान जों एक फुटा परिया सिनि सब केबें न जागा ताबु केबें आबु जतै तो जों बरनो केबें जों काइरिया उच्छेद करनाय बर जे जाबो काइतो जों जागा मालिक बर जों सामुनाया इके जों जागा मालिक गस के मानाय बिले नों जागा मालिक अ काइनाबो सैया हंनाबो सैया गुरबो साउसनाया इके बर और मानसिबा एकदम बर और नै बिदाय मांनाय और काया जों बनो आसर जिरिया ताइ एमेरो जागानि कुन कागज अत पाटर त न खाइयो पाता तो सिनि जतनि न बुमु तंग जों जागा मालिक रनि दे पाता मालिक तंग सिनि सिको जागा सिनि प्रमाण बो तंग बनि ताम तंग कुन करे हाले गना बुन जागा सेगि लगना दखलदार हाके पर काइ तंग के जों जागा मालिक और जे अम हाय बखा दुखु नाङै जों तिनि जागा मालिक उनथ दैसे जों अमा के बुबाय हाय लादो सेक जागि तंगाबो जों काइ दुखु जरन न हांगि जों अमनो के बंनो काइमान जों उच्छेद करि हनाय तनि आरो जागा मोंतानो म जे दैक्रामा दैक्रामा ना दैक्रामा